लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं दिनै ओरैबायदि मोनसे भिडिअ लाबोदों जाय सोमोन्दोखौ गोरायै लाखिनोबा जों माबायदि जानो नांगौ। नोंथांमोना नैबे फट'खौ नायनांगौ। दा नोंथांमोना बे फट'आव नुदों, बे फट'आ मा फोरमायदों नोंथांमोना साननानै नायलाय। जों मोनसे सोमोन्दो बा बिसि फिसाय बा न'खर गंसेखौ जोथोनै लाखिनोब्ला, गावस्रा गावस्रि खालामनो गोसो गैयाब्ला जों समाव बबा जानांगोन। जों समनि गेजेराव खोनानानैबो खोनायै बायदि बेंगा जानो नांगोन। जों समनि गेजेराव नुनानैबो नुयै बायदि खाना जानानै थानो रोंनांगोन। जोंनियाव बे मोनथाम गुना थायोब्ला अब्ला नोंनि आंनि गोरा सोमोन्दोखौ, जोंनि न'खर बा नोंनि न'खरखौ रावबो सिफायनो हाया लोगोफोर। अब्ला एसेनोसै, कमेन्टआव लिरनानै हरनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम, फल' खालाम। एसेनोसै, गोजोन्थों।